बिबानगिरि बिथांमोना बे बड'लेण्ड बोथोरखौ जों गोमसारहोनांगोन। दुलाराय बर' फरायसाफोर दुलाराय बर' फरायसाफोर थांना थां ABSU long live ABSU long दिनैनि बे मार्चपास हान्जाखौ कमान्डार महरै दैदेनदों खगेन दैमारि बिथाङा आरो बे मार्चपास हान्जायाव हान्जा हिसाबै दङ रौता कलेजनि फरायसाफोर बिथांमोना बाहागो लाफैदों। नैथियाव दङ जेबि हाजोर मेम'रियेल हाई स्कुल, थामथियाव दङ लाइलानपारा हाई स्कुल आरो ब्रैथियाव दङ लाल बाहादुर शास्त्री हाई स्कुल, बाथियाव दङ ओरैबायदि मानसि अन्थाइ सोरखौ नायै नायै रासोगासिनोथाय बै दिरुं गोजाया इयाव दिरुं दङ होननायनि आरोना गारिखौबा दुगैनो थांनो नागिरदों जि लेथ्रा लेथ्रा थादों जारि जुगनि फाग्लि फाग्लि सिङाव सिखारदों जोङो मानसिफ्रा साथियावनो सिखारनानै दुगैनो थांबाय जोंहा खोथा टाइम जाबाय खोमा फै खाथा जायो नामा जानो सातथा सयथा जाबाय सातथा जासिगोन सयथा नोंसोर टाइमनिफ्राय ओंखारबाय बिदा गाइस दिनै लास्ट दे होननांबाय बेयावसो जों बेरायनो ओंखारबाय दिनैसो नोंथांमोननो आं एसे देखायगोन मा मा देखायनो हायो गाइस नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबोद नायलांदो दे वेलकाम होनला आङो मा मा फैगोननो दिनै फुलसेवजायाव तो गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल इस दिनै इंलिशनि होनलायसै भार सिमात जालांबायबो इस्ता मा लाजि होलाबाय जि गाज्रि थांना लोगो थै अभार जालांबाय जों दिनै लास्ट दे दिनै लास्ट खालिसो जोङो बेरायगोन नोंथांमोननो एसे देखायगोन नायलांबाय था नोंथांमोनहा थुराफोर फैयाखै खोमा इस प्रमद सार होन मा सिरि प्रमद बर' सार बिटिआरनि मा आं गैला इ भिडिअखौ जों दासो बादानिफ्राय ओंखारबोबाय बेरायनो होननानै बिराद उखैबाय मेन गेटआव थांगोनसै नोंथांमोननो भिडिअ लानानै देखायनोसै स्टार आं गाव बुंना लादोंब्रा मा मा फैगोन दावराव मेन गेट देनां खोन्थाग्रा गोसा बुं बर' आइजोफ्रा जावदों एम्फौ फिदों मुस्रा सादों सादों ओमफ्राय ना गुरदों सारदों ओमफ्राय गुरदों आन्दालनखौ मा होनो धरना होदों आन्दालन खालामदों आरो बैथिनिखौ खोन्था ओमफ्राय बेखौ मानो लागायदों खोन्था बेफोरखौ मा मा फैगोन आयु बिदिसो धरनान हो नंगौ
माइ गायनाय अबे खोथिया फुनायमोनब्रा ओमफ्राय बियो मोसौ थुखैनाय मोसौ थुखैनाय नोंथां माबायाव गेटआव मा दङ अन्थाइ खोंफोजोब्बाय नोंसोरनो लायो नोंथांमोननो गाइस र' फट' खेबनो जागा मोनथ'वाखै हायाव जेसेबां गोथौसिम जावना नायगोन बर' माने आजै आजौनि हारा बेगेंखौ नुनो मोनगोन बेगेंखौनो मोनगोन हारिखौ बोखांनो मुला गागि सामना फरायनो मा फरायदों बिसोर फरायदों आं मिथिला बर' गोजानाव नों फरायनो हाया मालायसो सानैजों बेरायनायल'सै दामा बेरायखादों जोङो सावगारिखौसो होदोंहाय बिराद उखैबाय जानो रेडिथारनि ओंख्रिया थैजो खालायनानै जादों पियास होदो ओरै होलाय एसे आरो खनसे जागोन आंनो फालुखौ आंहा फालु जानोसै सनालाय फालुखौसो बानलुखौ मिथिनांगौमोन आं फालु नाङा आं फालुल'सो जि गावबो खादों फालु बुरजाया सोरमोन ना बिदिब्रा मादै बानलु ओइ माबाया गैयामोन बानलु बिदै बायदिया बानलु बिदैया नांगौ दङ दायो लास्ट खालिनि थान्दै जाबावगोन बेयाव थांगासिनो जोङो लेंहरबाय जोंना लोगोफ्रा ओमफ्राय जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो मेरला फैदों आं खोन्थानो बावदों जों सानैखौ नुदों बे भिडिअआव रमजान बसुमतारी लं लिड एबसु फेमिलि लं लिड दिनेश ब्रह्म लं लिड एबसु फेमिलि लं लिड जय बर' हारिनि आफादगिरि गले kita tuh sezerebai biar dan tuh boleh ini sambil tuh ini aku gusung ini aku buka makan enggak kok nanti kan sekolah berapa? apa nih kan kuyu ikut nih kok kemana apa sih apa biani mandi nih biani biar ani satu masuk ke nafian kita nunggu habis lah istri Tapi kalau sana baju nunggu sini. Jadi kita hapnya ladang satu ini. Diligit nih jeng, diligit lagi. Apa? Hapnya lah nih kuntar. Apa? Bijeng hapnya lah nih bijeng. Macam kita nunggu. Hamilnya kita nunggu. Pista kan nama muncul. Ayo. Sekitar nggak bazing kita ada mana biar. Sudah klaim nang boleh. Hal tu kar bawa sih bangla.
दस्राबो फैयो बे दस्राबो बैखौ सिन्दाहरो फैदो होननायखौ जोंनो 40 थाखा बिसिबाय जोंखौ 20 थाखा गोजोन बिसिना फैबाय जोंखौ 40 थाखा बिसिबाय इखिनिखौ बेरायदोनो फैसा ओरैनो बिसियो बिसोरो मा होनबावनो आरो जों सानैजों ओरै ब्लड बेरायबाय 40 थाखा बिसिजाबाय जों 40 थाखा 40 थाखा बिस जाबाय जों 40 थाखा बिसिबाय फैसाखौ लानानै बिसिबाय दख'ना लाबाय मालाया आंहासोला आंहासो गैया देखायलाय मायदि गोनां बेबायदिनो आरो मालायसो रंजाबाय हागबायलै नोंहा मोजांखौनो मोनखाबाय फै आंसो मोनो 800 नो एवसो ओरैसो नै बिखा गावग्राया बेसो ओइ बिखा गावबाय आं गानसो खननोसो आं लानोथ' हाला आंनि फसना आइडिया बेसे होनथाय बे 2500 आयौ पाटनि गोजा बेफोर 1800 गोजा कफि कालार खेवथ' आरो लानोबाथाय दाहाय फैग्र' नायग्रोनो दाहाय फैग्र' नायग्रोनो बेबो जायो बेगोन हागबाय मालाय बेहा आंहालाय माथो जोङो दायो बर' न'खौ थांसै जेखाइ आरो खबाइ मा डेन्जार बेखौ समाव साइसनिथ' बेसेबांथाय किमान 20 टाका बिराद मानसि जाबाय नै जोंना देखायदो एसि लाखादोंहाय आंहा जेबो गैया इउनिभार्सिटि दुमका आं दस्रा मानसि जाबाय
तो थैंक यू सो मच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आसा खालामो उनावबो बेबायदिनो नायनानै सापर्ट खालामबाय थागोनखौ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन